बेसेबा गोबावनि उनाव ना नैबे साइडजों भिडिअ लानाय जायाखैमोन दिनैहाय लानाय जादों। बड'लेण्ड महोत्सब जानानैबो थांबाय, आंहा बुंनांगौ जेबो गैया बावहाय। नैबे मोनसे बाथ्रायावसो एसे साननो गोनां जानानै फैदों। नरेन्द्र मदि सारा ना इण्डियानि प्राइम मिनिस्टार PM सारा मोनसे बाथ्राखौ बुंदों, 1500 करोड़ नङा होमबा डेभेलपमेन्ट पेकेज। बिनि सायावसो एसे माब्ला फैगोन, सारि सारि बोसोर थांबाय नङा होमबा, जमना थानांसिगोन जोङो बेखौबो। फैयोब्ला फैमारबायब्ला मायाव मायाव बहा बहा मा खालामखो नङा होमबा, जोंहा रायजो राजाफ्रा बेखौ एसेब्लाबो मोनथिनो लुबैयो। 1500 करोड़ थामालि फैसा नङा बेफोरबो। ओमफ्राय आरो मोनसे बाथ्राखौ बुंबावदों, जबनि बाथ्रा ना। NDFBनि सोद्रोमाफ्रा पुनर संस्थापन ना बिनि बाथ्राबो बुंदों। नंगौ, जों 4 लाखखौ बा मोनदों। सार PM मदि साराबो बेखौ मिथिगौ, 4 लाखजों मानसिया दिनैनि जुगाव बा बिखौ माबा खालामनो थाखाय हाया, थांना थानो नङा होमबा। थिगैयासो होदों, माबा मोनसे पेकेज होदों NDFBफोरनो, मोनदोंबो, मोनद्रायाखै नङा, मोनदोंबो। जा एसे थालांदों खुब सम्भब एसे थाबैनो मोननांगौ। आं बे आंनि मोनथिनायाव माब्ला मोनगोन आं बेखौ बुंनो थाङा। MCC नाङोब्ला बेबो बन्द' जानानै थागोन, बेफोरबायदि आरोखि। थ' मेन बाथ्राया जाहैबाय साख्रिनि बाथ्रायाव बिथाङा बुंदों जोंनिया BTRनि CM ना बिथांमोना मा फोरमायहैखो आरो मा खोन्थाहैखो बिसोरनोबा, बेफोरबायदि माखासे गोबां बाथ्रा बुङो। गोबां बाथ्रा बुङोब्ला दा बिथांमोनाबो BTRनि CM मिस्टार प्रमद बर' साराबो दुखु मोनो बा रागा जोङो। आरो बिनि आगदा आगसि थानाय ना आरो ओरैहाय मेम्बारफोर बा EMफोर MCLAफोर बिथांमोनाबो रागा जोङो जानांगौ खुब सम्भब। रासिन जोंनि NDFB आफादनिफ्राय जाय देरहानानै थांनाय EMआनो होन MCLAआनो होन बुंनो हाया, बुंनो सानो नाथाय बुंनो हाया। नैबे 1500 करोड़ ना बेखौ जमनानै दं, माब्ला फैगोन। जै फैबाय आंनो एथ'खिनि नांगोन आंनि डिपार्टमेन्टआव आंनि बिभागाव एथ'खिनि नांगोन। मोजां रानलायनाया खामानि मावाबा बे 1500 करोड़ा सानथामल' बावहायनो स्रां जोबगोन, डेभेलपमेन्ट खालामाब्ला आरो कयेकटा जिनिसखौ बानायाब्ला। बे बाथ्राया दिनै गोबाङानो बुङो प्रमद बर' सारखौ, जों बुंनो थाङा। जों बुङोब्ला बिथांमोना दुखुबो मोनो। मेनलि जोंनि जाय मुंख्लं जानानै थांनाय आफाद सोद्रोमाफोर मुंख्लं जानानै थांनाय बिथांमोननि सायाव जेबो मोजां सिन्था धारा खालामाखैमोन आरो खालामाखैबो। सारि सारि बोसोर जालांबाय, मार्टियार्स डे थांबाय, 14 सेप्टेम्बर थांबाय, आरो जोंनि बाक्सा जिल्लायावहाय जोंनि मार्टियार्स डेनि मुंख्लं खाम्फा लुनायनि थाखाय मोनसे जायगाबो दङमोन, नाथाय बावहाय दिनैसिमबो बाउन्डारिखौ बानायनाय नुवाखै बा माबा मोनसे सिन्था धारा खालामनाय बेखौबो जों नुनो मोनाखै। प्रमद बर'आ मा सिन्था धारा खालामदोंथाय बेखौ जों बर' रायजो राजाफ्राबो बुजि मोनाखै। माब्लाबा मोनसे मैखुन बेरनायफोरबायदि थुब्लाव बेरनानै बबेबा खनायाव मोनसे लुफ्लानानै बेखौनो मोजाङै रायजो राजानो खोन्थागोनदां नङा होमबा। जों बेखौसो नेबाय थादों, जों बेखौ नेगासिनो दं माब्ला बानायगोन। जेखिनि बानायनो गोनां ना नेनानैबो दं आरो नेना थाबायबो थागोन जों। खिन्थु बिथांनि जिखिनि भेलिडिटि दङमोन ना, नैबे जायफोर खुंथायाव थानाय बिथांमोननि जा भेलिडिटि, BJP गभर्नमेन्टआथ' बुंखाबायानोसै जोंहा BTCआव
केन्डिडेट होगोन जों मित्रजोट हिसाबै बा जों लोगो हिसाबै जों थानाय नङा बिपिएफआ आलादा गेलेगोन इउपिपिएलआ आलादा गेलेगोन बिजेपिआ आलादा केन्डिडेट गेलेगोन आरो गेलेखागोनबो बिजेपिआ कंग्रेसआबो गेलेगोन बावहाय कंग्रेसनिफ्राय सानैसो बिजेपिनिफ्राय सानैसो इउपिपिएलनिफ्राय मिक्स जिएसपिआबो दिनै गेलेया होननो हाया गोबां केन्डिडेट ओंखारगोन खिन्थु दिनैहाय बावहाय जों बर'निनो मोजां मेजरिटि लानानै देरहागोना आसा खम इउपिपिएलआथ' सिंगेल इउपिपिएल हिसाबै मोजां मेजरिटि मोनगोना आसा गैया जों बिसोरनि सायाव रायजो राजानि जाखिनि दा जों गिदिंनानै मोननाय रायजो राजानि जाखिनि बाथ्रा बुंनाय सिंगेल मेजरिटि माब्लाबाबो मोननाय नङा इउपिपिएलआ थांनाय बिटिसि इलेक्सनाव जिसिबां मोनदोंमोन बिसिबां मोनाबो जानो हागौ इउपिपिएलआ बिपिएफआबो थांनाय बाराव जेसेबां मोनदों बिसिबां मोनाबो जानो हागौ बावहाय थांगोना सोर थांगोनफोरबायदि बिजेपिआनो थांनाय बाराव 9था मोनदोंमोन बे बाराव 12था 13थाबो मोनहैनो हागौ बेफोरबायदि होनबा दिनैहाय माबायदिहाय सिंगेल मेजरिटियावहाय देरहानो माब्लाबाबो देरहाया इउपिपिएलआ देरहागौमोन रायजो राजाखौ मोजां मोनसे आखायाव लानाय मोनबा आरो मोजां मोनसे रायजो राजाजों मोनसे मोजां कमिउनिकेसन थायोमोनबा मोजां रेसपन्ड होयोमोनबा नाथाय मानगोनां प्रमद बर' सारनिफ्राय खुगानिफ्राय मोजां रेसपन्ड मालाबाबो मोना आं मोनाखै आं थांफेराबो बिनियाव आरो थांनायबो जानाय नङानदां बिनि न'आव माबा मोनसे खामानिनि थाखायबाबो थांनाय नङानदां जायफोर थांनानै फैनाय बिथांमोना मोजां रेसपन्ड मोनबोआ होननानै जोङो गोबांनो खोनायो गोबांनो आनखि गाहाय थाखोनि जायफोर गामिनिफोर थाङो बिथांमोनबो बुङो दैदेनगिरिफोर सेन्थाय बुङो दिनैहाय जाय एडभाइजार दङमोन बिबो दिनै प्रमद बर'निफ्राय गोजानाव थानो गोनां जादों खारन बिनि थांखि बिथांखि बेफोरखौ मोनथिनानै जाय गोरों मानसि आं मुं मख'नो सानाखै बै समनि एडभाइजारमोन नाथाय बिबो दिनैहाय गोजानाव जानगारनानै थानो गोनां जादों बेफोरनि फारसेबो एसे नलेजखौ लानाया मोजां दङ बिथांजों बै समाव आन्दलन समाव आगदा आगसि थाफाग्रा बिथांमोननि एडभाइजारफोर बायदि जानानै दं थ' गोलाव बाथ्रा बुंबाय 1500 कौटिखौ नेनानै दं माब्ला फैयो सार प्रमद जोंबोथ' लुबैयो ना एसे एनैखौ खारन बे 1500 कौटिया आबसु आरो एनडिएफबिजों गोजोन गोरोबथा जानायनि गेजेरजोंसो फैनाय नङा होमबा प्रमद बर'आ वान साइडेडल' नायबा जानाय नङा सार प्रमद जोंनि एक्स एनडिबिफोरखौबो नायनांगोन 1500 कौटियाव एसे खुगा सिनानै दं आंबो एसे आसा खालामनानै दं थ' जिखियानो जाला गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माबा मोनसे गोरोन्थि खोथा बुंदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै दोननाय जाबाय थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहायनो दोनथ'नो सानबाय जै बर' हारिनि दोननायनि सिगां मोनसे भिडिअ दंबावो सार रन्जन दैमारिनि दाखालि कर्टआव फैदोंमोन बिनि माखासे भिडिअ फुटेज दं बेखौनो नायनानै लानिसै